दा नैबे गासैबो डेलिगेट थाफैनायफोर गोजा ओमफ्राय नै ओरैजोंबो जेरैजोंबो दं आरोना बादा गोजा बियो ओमफ्राय जोबोद गोबां दङ दै 200थानिबो बारा दं दा बिदि आरो ओमफ्राय दा जाखांबाय लोंखांबाय सानजौफुनि सेसनखौ हमनो बयबो लैहोर लैहोर थांगासिनो दङ चार्चआवहाय दा फैगासिनो दङ बयबो फैबाय आदा औ थाफैदों नामा अ दे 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 दा बयबो लैहोर लैहोर फैगासिनो आरो थाफैनायनि गोजा नै ओरैहाय नायदो नैबे मोनफ्रोमबो दाब दाब गामिनिफ्राय थाफैनाय डेलिगेट गोजा बियो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो थुक्राझारावहाय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दाख्लै थांनाय 7 थारिखनिफ्रायनो जागासिनो दङ 98थि बोसोरसालिया जथुमा ओमफ्राय फैयै फैयै दिनैहाय रबिबार सानजौफु 9 थारिख दा मोनायाव लास्ट जागोन ओमफ्राय दा दिनैनि दिनाव प्रग्रामा माबायदि जालांदों आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्ल'र खालामना देखायनो सानदों दिनै ओरैबायदि मानसि जागोन मानो होनना बुङोब्ला माखासे गामिफोरनिफ्राय सफैनो हायाखै ओरै एग्जाम थानाय हिसाबैहाय दा बे हिसाबैनो न'निफ्राय लायसरलाबाय दा ओरैबायदि मानसि जाखागोन दिनैहाय दा आङो एसे नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्ल'र खालामनानै देखायनि दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांगोन नायलांनो हागोन ओंखाम जाहोजेनबाय नै गामिनि जों गामिनिनो पर्बतजरा गामिनि ओमफ्राय खायसे जालाबाय आरो नै ओरैहाय बा दिबिखाबो जाबाय गोथाव दा ओमफ्राय जोंना नै बिहामजोफ्राबो जाबाय नै बा फेसबुकनि माइस्टारसो बेबो ने रिल्स बानायो जोंनिया बिहामजोफ्रा ओमफ्राय दा गोबांथार जाफैबाय आरो ओइ बिहामजोफोर गोथाव दा औ बिहामजोफ्रा गोबांखा आंनिया नै ओरैबो नै बयलारै मायो आरो बेदरा नै ओमफ्राय नै ओरैहाय जाबाय नैबेनो बादाया ओमफ्राय नै ओरैहाय आइजोफोरनि जाहैबाय ओरैहाय फुरा नैबे नै ओमफ्राय आंनि हिन्जावा नै ओइ नोंस्रा माथो बानायदोंलाय फिसाजोखौ देलायहोगासिनो दं नै थ' मिनियानि हिन्जावनिया मिनिनाया हुस गैयिनिबा मिनिखाबाय दा बिदि आरो औ माथो जानाय गामिनि इयो गासिबो थाफैनायनि ओमफ्राय नै बिसिना स्पेसियेल जाखोमाफैदों बिदि गैयाथ' दे बिहामजो गोजा नैबे बेवाइ नैबे बिहामजो औ ओमफ्राय नै ओरै सासे दंबावो बेबो बिहामजो गोजाखा ओरैनो नै बिनानाव जाहैबाय दा बिदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय ओमफ्राय नैबे निर्मला ओमफ्राय नै ओरैहाय दङ गोबाङैनो ओमफ्राय नैबेनो फिसा बाम नांदों लायोद्रा नोङो ओरैहायबो दं नै सेंग्राफ्रा ओंखाम मोनजाथ'वाखैलै फुरा नै उन्दुना दंजोबो दा लोगोफोर आङो सिङाव हाबहैनोसै नायलांबाय थानो हागोन सेल्फि पइन्टआव मानसियानो बुंजोबनानै दं माथो दा नैबेबायदि सेल्फि पइन्टआ गोबां मानसिफ्रा जाम जानानै दं आरोना दा बेलासियाव बांसिन जाबावगोन ओरैबायदि मानसि जागोन दायो बेलासियावहाय ओमफ्राय दाथ' सानजौफु नालाय नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो इसोरखौ बिनि गोथार जायगायाव बाख्नायदो बिखौ बिनि जरखौ नुजाहोग्रा नख्राङाव बाख्नायदो बिखौ बिनि जरनि हाबाफोरनि जुनै बाख्नायदो बिनि महाना जेरै आग्लाय बिग्लाय दं बेबादिनो बिखौ बाख्नायदो बिखौ सुनानै बिखौ बाख्नायदो जेरैहाय एकदम जापाननि बे दाउब'आ जोंनि सार जापाननिफ्राय लाबोदों दाउब'आ आदसा हाजोनिफ्राय फुलि फैयो बिदि आरो नाइजेल नाइजेल वा बा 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 मोजां दा दे बेवाइ बर'नि राइडार ओमफ्राय गोबां सेल्फि पइन्टफोर दं दे आं देखायनि एसे नै बेयावबो दङ सेल्फि पइन्ट गोबां मानसिफ्रा फट' लागासिनो दङ नै हाब बयबो बरथिखा नै
माजा स्टाइलनि लानाय नायदो फुरा सेल्फि पइन्ट गोजा नै बिहामजोसो आंलाय सोर दे ओमफ्राय नै ओरैहाय फुरा बिराद मोजां फिरफिला बिरहोदों नै ओरैहाय आं एसे देखायलांबावनि दै दा एसे खम जादों मानसिया दा बांसिन जागोन बेलासियाव बिदि आरो मोजांथार ओमफ्राय बेल' नङा गोबां दङ आरो आं एसे देखायबावनोसै एसे गोलाव जाब्लाबो नायदो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो बिदि आरो ओरैहाय नै बिबार बारि गोजा ओरैबो दङ गोबांथार जायगाफ्राव मोजां मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों नैयाव दं हेवखा ओरैहाय दं गिदिंबाय थाग्रा मोनसे दै बाज्रुमनाय ना मा होननांगौ जाखोलाय जाखा ल' होनलायखादों दे नैयावहाय नानिया बा देलायस्रिदों ना रिल्स बानायदों नानि रिल्स दे एसे देलायदो नैलाय आंखौ नुदों दा बिदि आरो बेयो जाहैबाय मेन पेन्डेल दा बियो ओरैबायदि बरथिक जाखागोन आरो ओरैबायदि गिदिरखा नैबे पेन्डेला ओमफ्राय दा बियो बुंजोबगोन आरो दा फुरा बुंजोबखाबाय नै जेरैजोंबो मानसिया ओमफ्राय दा नै बुंजोबखाबाय आं सिङाव हाबलाङि दै फुरा बुंजोबनानै दंखायो नै माने बुंजोबनानै दंखासै आरोखि आं एसे सिगांसिम थांनानै देखायनोसै दिनैहाय बेबायदिनो उदालगुरि बेप्टिस्ट कनभेन्सना दिनैनि रबिबार सानजौफुआवहाय सिं स्पिरिचुवेल टिम हिसाबैहाय लिड खालामदों दैदेनदों दा नायदो नै
बाजारावहाय एसे बेरायफैदों थुक्राझार बाजारावहाय ओमफ्राय ओरैहाय गिर्जाथ' गथ'वाखै थेवबो माने जायगायानो थोखा नालाय ओमफ्राय बाजाराव ओरैबायदि थुम जाबाय नै बाब दा गिर्जा गलाथ' बेयावहाय माने बेरायनो हानाय नङा आरो लाद्रा जालायना गोलैलायगोन ओरैबायदि मानसि जाखायो दा गिर्जा गला ओरैबायदि लाद्रा जालायगोन नुबाय दा बेंगलायनि हौवा हनै खालि फनल' रायलायखायो नुबाय दा ओरैबायदि लाद्रा जालायगोन बेयावहाय दा एसे देखायनि क'क्राझार बाजारखौहाय बार' बाजारफ्रा मोजांथार नै हाब दख'नानि लाब गोजासै नामा नोंसिनिलाय लिरगासिनो दं हिसाब नानिमोन खारलाबायनाङा हाब बिराद बिहिरखा नै बाजारानो दा बिदिनोसै ओमफ्राय ओरैहाय लामायावबो दखान दंजोबो आरो एसे बिदिनोसै थान्दाफोराव बायनायाव बिहिरथार माथो नैबेयाव दा बिदिनोसै आरो बाजाराबो